खुलुमबाय लोगोफोर थामखौबो गोबां भिडिअ फिन खनसेबाव बरायहरबावबाय ओमफ्राय नै जोङो दिनै कामारग'आव थांनो ओंखारदों आरोना फार्मासियाव आंहा जा बोरैबा गोरना रुवायनाय खर' गिलिर मोननाय बिदि जादों आरोना ओमफ्राय बेखौनो मानसिफ्रा होनो नालाय प्रेसारनि थाखायबो जायो बिदि होननानै ओंखायनो आङो प्रेसार नायजाहैनो नागिरदों आरोना लोगोफोर सोयो थु जाबाय बियो जों थाबायगासिनो आरोना मा होनो गामिनि दखान मोनबाय नै दा थाबायगासिनो गारिखौनो मोनाखै आरोना गारि मोनगोन ना मोनाथाय नायनोसै एलपि स्कुल मोनबाय आरोना लोगोफोरनि दंफाङा जा साइजखा ओमफ्राय मा जादों इयावलाय मिथिं माबा स्कुलानो दाबो दं खोमा मिथिं जादों माबा आर्ट लानाय लोगोफोर लामाया जा आरामखा माने हाग्रा बारि गोजाथार लामायानो सोरबा सिखाव हाबसोना थाबाबो मिथिनाय नङा लोगोफोरजों गारिखौनो मोनाखै नै जा गोलाव थाबायबोबाय गारि मोनगोन ना मोनाथाय मिथिला दोनना फै होन गारि फन हरदों आरोना लोगोफोर मोनगोन ना मोनाथाय मिथिया दाबो मोनफैया माल थाबायनानै मेंलायलांबाय नै माल बोख्लायनायानो दाबो मोनला गारिखौनो दांखो बायदि नुदों दिनैखौ गोथाव सा मोनफैबाय नै जों लोगोफोर बोराया माबायदि नायो फार्मासियाव मोनफैबाय आरोना भिडिअ गासिनो आंनो बेसेबांबा गोबावजों लोगोफोर मोनाला बिदियानो आरोना नै आथिं साजोब्बाय आंखौ बिराद गोलाव थाबायनाखाबाय जोङो ओमफ्राय खुनुरुखुमबा मोनहांसो माने बिदि जाबाय आरो ओमफ्राय दा माजों थाङो दिनै थाबायनोसै ससे थाबायनो हाया थाबायनो बालायलांबाय आङो फार्मासिया भिडिअ गासैया কিবা হের লাগে এঙ্কা প্রেসার চালিয়ে ভয় লাগে জম লাগে খরে আছে ও ফাগলা হ্যালো আবুয়ালে বাচ্চা খ মনে নাই কোনো ওখানে হ্যাঁ এবার थाबायनो बाबायलै आंखौ बिदि थेमानिखौ लानो हाया थेमानि दाखालि लांनायालाय Từ thế là tới bây giờ mình sẽ
10 টাকা Tanganay ko tabi. Sirilay. রাজকুমার লাগে রক ফা লাগে আগতে Kari ka pa na lagper. Tiya. Sige mapagkasok ba dito na. Ini sila ko pa ya pulang pa na. Sanay lang na. Siya ni. Ang mun hibe na lagper no za khung si la me khung si ja ba ne kai ba pyo kun la sha na. Kari ba kun ro mun phena lai ni na ne. Pwede video bikin na lang po ang next video lang